Hello everyone. So जों दिनै exercise 4.2 class 10 नि maths निफ्राय नैबे 5th number questions को solve खालामगोन. ओके जों दिनै सोंनाय बिदां 4.2 नि नैबे 5 number नि question को जों solve खालामगोन. सिगांनि भिडियोआव नोंसोरनो नैबे number 4 number 2 बेनिफ्राय नैबे number 1 बेफोर गासैबोखौबो आं solve खालामनानै होजोबबाय. जुदि नोंसोर नुवाखैब्ला नैबे खनानि आई बाटनाव थांनानै नायहै, नङाब्ला बे भिडियोनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन, बेवहाय थांनानै नायहैनो हागोन. सो नायाखैब्ला नायथार, नायब्लानो बुजिगोन नोंसोरो. बिदिब्ला नायलांदो जोंहा 5 नाम्बारनि क्वेश्चन्सआव मा दङ. आं गिबियावनो बर' मिडियामनि क्वेश्चन्सखौ फरायग्रोगोन, बेनिफ्राय इंलिश मिडियामनि क्वेश्चन्सखौ नोंसोरनो फरायनानै होगोन, बेनिफ्राय क्वेश्चन्सखौ बुजिना लाग्रोगोन, बेनिफ्रायसो जोङो सल्व खालामगोन. ओके नायलां. मोनसे खनाथि आखान्थिथामनि जौथाया बिनि हासानिख्रुइ 7 सेन्टिमिटार खमसिन. जुदि लाव आखान्थिया 13 सेन्टिमिटार जायो, गुबुन मोननै आखान्थिफोरखौ दिहुन. आं क्वेश्चन्सखौ बुजायगासिनो दं. बिनि सिगां इंलिश मिडियामनि क्वेश्चन्सखौबो नाय, इंलिश मिडियामफोरनिया. The altitude of a right triangle is 7 centimeter less than its base. If the hypotenuse is 13 centimeter, find the other two sides. So बेवहाय मोनसे राइट एंगल ट्रायंगलनि बाथ्रा बुंदों, माने खनाथि आखान्थिथामनि खोथा बुंदों. मोनसे राइट एंगल ट्रायंगल माने मोनसे खनाथि आखान्थिथामनि खनाया जेब्लाबो मोनसे खनाया 90 डिग्री जायो, जों बेखौ बयबो मिथिखागौ. सो इन ए राइट एंगल ट्रायंगल one angle is 90 degree. One angle must be 90 degree. होमब्ला बेवहाय नैबेखौ मा होनना बुङो? बेखौ लाव आखान्थि होनना बुङो बर'नि, इंलिशआव बेखौ हाइपोटेन्यूज होनना बुङो, हाइपोटेन्यूज. ओके बेनिफ्राय नैबेखौ मा होनना बुङो? हासा, जायखौ जोङो बर'नि इंलिशनि बेस होनना बुङो. ओमफ्राय नैबेखौ जौथाय. ओके नैबे साइडखौ जौथाय होनना बुङो, माने एल्टिट्युड होनना बुंदों बिसोरो इंलिशआव. सो गिबियावनो बुजिना लाबाय जोङो खनाथि आखान्थिथामा माखौ बुङो. सो राइट एंगल ट्रायंगला माखौ बुङो आरो बेवहाय मा साइड थायो. ओके मा साइड थायो? लाव आखान्थि, हासा आरो जौथाय, हाइपोटेन्यूज, बेस एन्ड एल्टिट्युड. जा क्वेश्चन्सआव मा होनना बुंदों जोंहा? क्वेश्चन्सआव ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंदों बिसोरो, माने नैबे जौथाया, बे जौथाया नैबे हासानिख्रुइ, माने एल्टिट्युडा नैबे बेसनिख्रुइ खमसिननो. बेसे खमसिननो? 7 सेन्टिमिटार खमसिन. बेबायदि नङा आरो डायग्रामा. ओके सावगारिया नैबिदि जागोन, माने बेसआसो बारा, नैबे बारा, बेनिफ्राय नैबे जौथायासो खम, बे खोथाखौ बुंदों. ओके बियो जुदि माने ओरैबायदि, जुदि बियो नैबे बिनिफ्राय बिसिम जेनेबा हमना लाबाय आङो 10 सेन्टिमिटार हमबाय. ओके होमबा बियो बेसे जागोननो? 3 सेन्टिमिटार जागोन. बेबायदि आरोखि कुइसन्सा, माने बिनिख्रुइ बेसनिख्रुइ बेसे खम? 7 सेन्टिमिटार खम. बा 10 निफ्राय 7 खमा बेसे जायो? 3 सेन्टिमिटार खम जायो, नङा होमबा? 3 सेन्टिमिटार जागोन, नङा होमबा? बेनिफ्राय नैबेयो बेसेनो? 13 सेन्टिमिटार. नैबेनि लेंथआ, बेनि जखाया जोंनो बेखौ होनाय दङ. ओके सो जों मा खालामगोन? जोङो सिगां जिहेतु जोंहा कुइसन्सखौ मा होदों? कुइसन्सआव मा होननानै बुंदों? नैबे जौथायखौ, ओके नैबे जौथायखौ, नैबे जौथायनि जखाखौ, बे एल्टिट्युडनि जखाखौ नैबे हासानि हेफाजाबै होदों. ओके हासानि हेफाजाबै होदों, ओंखायनो जों मा खालामगोन? हासाखौ हमना लाग्रोगोन. जेब्लाबो गोसोआव लाखि, बे टाइपनि कुइसन्सआव माखौ सोरनि हेफाजाबै होदों, बै हेफाजाबाव होग्रा, जाय माने हेफाजाब होग्रा, बेखौ गिबियाव हमना लाग्रोनांगौ. सो जों बेवहाय हासाखौ हमना लाग्रोगोन, जिहेतु जोंहा हासानि हेफाजाबै नैबे जौथायनि जखाखौ होदों, ओंखायनो जों बेखौ मा हमना लाग्रोगोन? एक्स होननानै हमना लाग्रोगोन हासाखौ, बेसखौ. ओके स' नायलांदो. हमबाय इंलिश मिडियामफोरना लिरबानो जाबाय. ओके बेबायदि लिरदो. हासानि लावथाया एक्स सेन्टिमिटार होननानै हमनानै लादो. ओके लेंथ अफ बेस, नोंनि नैबे बेसखौ जों एक्स होननानै हमना लाबाय. देयरफर सो जौथाया जागोन इंलिश मिडियामना एल्टिट्युड विल बि होननानै लिरबानो जाबाय. बेसे खमनो? 7 सेन्टिमिटार खमनो. होमबा नोङो बेनिफ्राय बेसे 7खौ माइनास खालामनांगोन, होमबानो नोङो माखौ मोनगोन? जौथायखौ मोनगोन. आं दानि बावैसो बुंनाय बायदि नै, जुदि नोंहा हासाया 10 सेन्टिमिटारब्ला, बे हासानि जुदि नैबे जौथाया 7 सेन्टिमिटार खमब्ला, होमबा मा जागोन? 10 - 7 सेन्टिमिटार माने बेसेबां जागोन? 3 सेन्टिमिटार खम जागोन.
ओके बुजिबाय जानांगौ बयबो जुदि बिदिब्ला बियो x बा बिनिफ्राय बिसिम x ब्ला बिनिफ्राय बिनि 7 सेन्टिमिटार खम माने x निफ्राय बेसे माइनास खालामनांगोन 7 माइनास खालामनांगोन आं सानो क्लियार जाबाय ओके स' नायलांदो नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ जों बावहाय गासिबो जखाखौ मोनजोब्बाय बेनिखायनो जों मा फर्मुला बाहायनो हासिगोन पाइथागरासनि फर्मुलाखौ बाहायनो हासिगोन जोङो बिनिफ्राय बिसिमखौबो मिथिबाय x होननानै बिनिफ्राय बिसिमखौबो जोङो बिसिम होननानै मिथिबाय x - 7 होननानै मिथिबाय नायदो खनसेबाव आं बुजायगासिनो दं बिनिफ्राय बिसिमखौ जोङो x हमना लादोंमोन बिनिफ्राय बिसिमखौ जोङो बिनिफ्राय 7 खम होनाय नालाय जों x - 7 मोनबाय बिनिफ्राय बिसिमखौ जोंहा होनाय दंखायो 13 स' जोंहा पाइथागरासनि मोनसे फर्मुला दंमोन बे पाइथागरासनि फर्मुलाया मामोन गोसोआव दंना नोंसोरो बे फर्मुलाखौ आं खिन्थानि लाव आखान्थिनि स्कुवेर इकुवेल टु हासा आखान्थिनि स्कुवेर प्लास थोंगोर आखान्थिनि स्कुवेर बा बेखौ जौथाइबो होनना बुंनाय जायो अके नो प्रब्लेम माने हाइपटेन्यूसखौ जोङो स्कुवेर लायोब्ला हाइपटेन्यूसखौ जों स्कुवेर लायोब्ला बेसनि स्कुवेरजों प्लास एल्टिट्युडनि स्कुवेरजों जों प्लास खालामनानै मोननायजों मा जायो समान जायो जोंहा बे फर्मुलाखौ जों बयबो मिथिखागौ लाव आखान्थि हारसिङैनो स्कुवेर लायोब्ला मोननै जखा हासानि आरो थोंगोरनि स्कुवेर लानानै प्लास खालामनायजों समान जायो थारमाने बे मा फर्मुला पाइथागरासनि फर्मुला स' जों बे फर्मुलाखौ बाहायनानै जोङो नैबावहाय लिरगोन देयरफर होननानै लिरगोन अके देयरफर बिनि सिगां जों नैबेखौ लिरनो हाबावगोन होनाय दं गिभेन जोंनो मा होनाय दं लाव आखान्थिनि जखाया लाव आखान्थिया हाइपटेन्यूस हाइपटेन्यूसआ बेसेबां 13 सेन्टिमिटार होनाय दंखायो जोंनो बेखौ लिरना लाग्रोबाय जोङो ओमफ्राय बै फर्मुलाखौ बाहायसिगोन बे फर्मुलाया मामोन पाइथागरासनि फर्मुला बायदियै देयरफर जों मा लिरनो हायो पाइथागरासनि फर्मुला बायदियै जों सर्टै लिरसै 13 स्कुवेर इकुवेल टु 13 स्कुवेर माने नैबे लाव आखान्थिनि स्कुवेर माने हाइपटेन्यूस स्कुवेर अके लाव आखान्थिया सोरमोन जोंहा लाव आखान्थिया नैबे लाव आखान्थि बिनि जखाया बेसेनो बिनि जखाया 13 लाव आखान्थिया 13 होमबा लाव आखान्थिनि स्कुवेर माने 13 स्कुवेर जागोन अके लाव आखान्थि स्कुवेर माने मा जागोन 13 स्कुवेर जागोन क्लियार बेनिफ्राय हासा आखान्थिनि स्कुवेर हासाया बेसे हासाखौ जों बेसे हमना लादोंमोन हासानि लावथायखौ बेसे हमना लादोंमोन x हमना लादोंमोन ना नै हासानि लावथाया x नै हासानि लावथायखौ जों x हमदोंमोन ओंखायनो बेवहाय हासानि स्कुवेर माने बेसनि स्कुवेर माने x स्कुवेर जासिगोन ओमफ्राय थोंगोरनि स्कुवेर बा जौथाइनि स्कुवेर जौथाया जोंहा बेसे मोनदों x - 7 नै जौथाया जागोन x - 7 सेन्टिमिटार अके ओंखायनो बेवहाय जौथाइनि स्कुवेराव मा जागोन x - 7 होल स्कुवेर स' फाइनालि जों माखौ फर्मुलाखौ बाहायबाय स' जों बे फर्मुलाखौ बाहायना बिदि मोनबाय फर्मुलाखौ गोसोआव लाखि आं खनसे बुंबावनो लाव आखान्थिनि स्कुवेर इकुवेल टु हासा आखान्थिनि स्कुवेर प्लास थोंगोर आखान्थिनि स्कुवेर अके लाव आखान्थिनि जखानि स्कुवेर ला बेनिफ्राय हासानि स्कुवेरनि जखा ला हासानि जखाखौ स्कुवेर ला बेनिफ्राय थोंगोर माने जौथाइनि स्कुवेर लाबानो जोंहा एन्सार बेखौ लिरनो हागोन आरो पाइथागरासनि फर्मुला थ' 13 स्कुवेर माने 13 × 13 बेसे जायो जोंहा 169 x स्कुवेर प्लास दानिया बेखौ जोङो माया फर्मुलायाव बोखावगोन a - b होल स्कुवेर a - b होल स्कुवेर फर्मुलाया मा जायोमोन जोंहा a स्कुवेर - 2ab प्लास मा जायोमोन b स्कुवेर जायोमोन जों बे फर्मुलायाव बेखौ बोखावगोन अके जों बेखौ मा खालामगोन बे फर्मुलायाव जोङो बोखावगोन होमबा नाय बेवहाय a नि जायगायाव जोंहा x दङ ओंखायनो बेवहाय मा जागोन a स्कुवेरनि जायगायाव जोंहा x स्कुवेर जागोन -2ab 2 a नि जायगायाव x दं नालाय x b नि जायगायाव मा दङ 7 दङ ओंखायनो 7 बेनिफ्राय प्लास b स्कुवेर b नि जायगायाव 7 दं नालाय 7 स्कुवेर जासिगोन स' x स्कुवेरजों x स्कुवेर नै बिसोर सानैजों लोगो जानानै मोननै x स्कुवेर जासिगोन बेनिफ्राय बिसोरो लोगो जानानै माल्टिप्लाइ जागोन बिसोरो माने सानजाब जागोन दै बिसोरो होमबा 2 × 7 बेसे जायो 14 x 7 स्कुवेर माने 7 × 7 बेसे जायो जोंहा 49 जायो अके स' बेखिनिसिम मोनफैबाय जोङो आं सानो नोंथांमोना बेखिनिसिमखौ जथेस्थ' बुजिबाय दानिया जोङो मा खालामगोन नैबेखौ नैबे महराव लाबोनो जोङो सेस्था खालामगोन बे महराव लाबोनो जों बेखौ सेस्था खालामगोन दै ax स्कुवेर प्लास bx प्लास इकुवेल टु 0 ओंखायनो आं मा खालामसै नैबेखौ आं बैथिं बारहोनोसै अके 169 खौ बैथिं बारहोयोब्ला जोंहा मा जागोन बियो बिथिं मा जागोन जोंहा 0 जागोन माने बे ओरै जागोन नै 2x स्कुवेर माइनास 14x प्लास 49 माइनास मा जागोन बेयो 169 इकुवेल टु 0 बिथिं जोंहा 0 थासिगोन बेखौ बैथिं बारहोबाय आङो
169 बैथिं बारोबा माइनास 169 जाबाय बिथिं 0 थाबाय बिथिं 0 थानायखौ आं बिथिं लिरबाय नो प्रब्लेम नो प्रब्लेम बिथिं जोङो 0 दोननानै बेखौ बैथिं लांनाय माने बेखौनो बुजायदों होमबा नायदो बिसोर बेहा लोगो गैया बेहाबो लोगो गैया बेखौनो लिरदो बिसोर सानैजों बुलायलायसिगोन बुलायलायनानै माने दानख'लायगोन बिसोर माइनास जालायलायबा बिसोर मोननैजों जोङो 60 मोनगोन सरि 120 मोनगोन जोङो बिसोरखौ 120 इक्वल टु 0 दानिया नायदो नोङो बेहा 2 दङ बाव 14 दं बाव 120 दं गासिबो 2 जों डिवाइड खालामजाग्रा बेबो 2 जों डिवाइड खालामजायो 14 आबो 2 जों डिवाइड खालामजायो 120 आबो 2 जों डिवाइड खालामजायो 0 आथ' 2 जों डिवाइड खालामजाखायो होमबा बेबायदि केसाव जों मा खालामनो हायो गासैखौबो 2 जों डिवाइड खालामना लानो हायो होमबा 2 खौ 2 जों डिवाइड खालामबा जोंहा x स्क्वायर मोनबाय 2 आ दानजाबाय नालाय 14 आ 2 जों दानजाबा 7x थाबाय बे 2 जों दानजाबा बेसेबां थागोन 60 थागोन बे 0 आ 2 जों डिवाइड खालामबा 0 आनो ओके गासैखौबो जों 2 जों डिवाइड खालामबाय गासैखौबो जों 2 जों डिवाइड खालामबाय दानिया जोंहा बियो मा महराव फैबाय नैबे महराव फैबाय बे स्टेन्डार्ड फर्माव फैबाय मा फर्म बेयो ax स्क्वायर प्लास bx प्लास c इक्वल टु 0 बे फर्माव फैबाय बेनिफ्राय जों मा खालामनो हासिगोन दायो बे एक्सारसाइजनिनो बे एक्सारसाइज 4.2 निनो क्वेश्चन नम्बर 1 खौ आं जेरै सल्व खालामदोंमोन बेबायदि सल्व खालामनो हासिगोन आरो जोङो अके स' नायलांदो आं बेखौ नैबाव लिरना लानि x स्क्वायर माइनास 7x माइनास 60 इक्वल टु जोंहा बेसे जादों 0 जादों जोंहा मा खालामोमोन फार्स्ट स्टेपआ जाबाय x स्क्वायरनि थाफानायजों बेनिफ्राय दिदोम अनजिमा हारसिं थानायजों जों बेखौ मा खालामनांगौ माल्टिप्लाइ खालामनांगौ सानजाबनांगौ बा हारसिं थानाया 60 बेनिफ्राय x स्क्वायरजों थाफानाया जेबो गैया माने x स्क्वायरजों 1 दंफायो होमबा 60 * 1 मा जागोन जोंहा 60 जागोन बुजिबाय x स्क्वायरनि थाफानायजों हारसिं थानायजों सानजाबनानै जों बेसे मोनखो 60 मोनबाय बेनिफ्राय नेक्स्ट स्टेपआ जाबाय x जों थाफानाया सोर 7 बे मोननैखौ लिरना लाबाय अके दानिया मा खालामदो नोङो ओरैबायदि मोननै अनजिमा नागिरदो जायखौ जोङो सानजाबोब्ला माल्टिप्लाइ खालामबा जों 60 मोनो आरो बे मोननै अनजिमाखौनो जों जुदि दाजाबफिनोब्ला बा माइनास खालामफिनोब्ला जों मा मोनगोन 7 मोनगोन आं नुनायाव मा दङ 12 * 5 12 * 5 60 जायो 12 निफ्राय 5 खौ माइनास खालामबा बेसेबां जायो 7 जायो स' ओंखायनो आं मा लिरनो हासिगोन नैबे 7 नि जायगायाव नैबेखौ लिरनो हासिगोन 12 - 5 x आ x 60 आ 60 इक्वल टु 0 आ 0 क्लियार आं सानो क्लियार जाबाय होमबा मा खालामदो नोङो ब्रेकेटनि सिङाव बे x खौ सोना लाग्रो होमबा बे बिदि जागोन बियो एबार ब्रेकेटखौ बोखारना होदो ब्रेकेटखौ बोखारबा सिना सोलायसिगोन बे माइनासजों प्लास अके बे प्लासमोन बे माइनासमोन ओंखायनो बेवहाय माइनास थाफिनदों क्लियार जाबाय दानिया कमन लानायनि बाथ्रा बिसोर मोननैजों कमन लागोन बिसोर मोननैजों कमन लागोन आंनि सिगांनि भिडिअखौ नायबानो बुजिफिनखागोन नोंसोरो बेफोरखौ नायनोब्ला नोंसोर नैबेखौ नायनाय बाटनाव थां अब्लानो जथेस्थ' आराम बुजिगोन दानिया कमन लानाया मा नैबे x आरो नैबे x बे मोननैनि गेजेराव जोङो कमन लागोन बेवहाय 12 दं बाव 12 गैया जों बेखौ कमन लाया होमबा बेवहाय x आ मोनसे दं बेवहाय मोननै दं ओंखायनो मोनसे कमन लाबाय होमबा मा थागोन सिङाव मोनसे x थाबावगोन होमबासो नोंहा x जों x माल्टिप्लाइ खालामनानै x स्क्वायर जागोन बेवहाय 12 लाबानो जासिगोन नोंहा मानो होनबा x जों 12 जों माल्टिप्लाइ खालामबा मा मोनगोन 12x बेवहाय मा सिन दङ प्लास प्लास दंबा प्लास हो माइनास दंबा माइनास हो दानिया नों मा x - 12 मोन्दोंमोन ना ब्रेकेटनि सिङाव बेवहाय लिरफैखादो जेबो खोथा गैला बेयाव फैफिनखागोन ओमफ्राय बाव मा लायोब्ला नैबेखौ मोनगोन बेखौल' लादो बाव लायो मा लानांगोन 5 लाबानो जाबाय 5 जों x जों माल्टिप्लाइ खालामबा 5x मोनो 5 जों 12 जों माल्टिप्लाइ खालामबा मा मोनो 60 मोनो स' थिग बिदिनो बावबो x - 12 दं बावबो x - 12 दं जों x - 12 कमन लासिगोन मा थालांगोन ब्रेकेट सिङाव x आरो मा थालांसिगोन 5 x - 12 जों x जों माल्टिप्लाइ खालामबा बेखौ मोनगोन x - 12 जों 5 खौ माल्टिप्लाइ खालामबा बेखौ मोनगोन क्लियार दानिया मा लिरनो हासिगोन नोङो x - 12 जों खनसे 0 लिरनो हासिगोन नङाब्ला or इंलिश मिडियामाव or लिरबानो जाबाय x + 5 जों खनसे 0 लिरनो हासिगोन इंलिश मिडियामाव आइदार लिरना होबानो जाबाय अके आइदार बर' मिडियामना लिरलायनो गोनांथि गैया x - 12 जोंबो खनसे 0 लिरनो हागोन नङाब्ला x + 5 जोंबो खनसे 0 लिरनो हागोन होमबा नोङो बेखौ बैथिं बारहोदो बे +12 जासिगोन 5 खौ बैथिं बारहोदो बे मा जासिगोन -5 बे -5 आ बेवहाय गनायथाव नङा नट एक्सेप्टेबल मानो गनायथाव नङा बेवहाय जोङो मानि खोथा सावरायबाय थादों बेवहाय जोङो आखान्थि 3नि खोथा सावरायबाय थादों अके ट्राइएंगलनि खोथा बुंदों ट्राइएंगलआ मा ट्राइएंगल जों मा x आ मा बुस्थु x आ हासानि जखा नङा होमबा बेसनि जखा होमबा बे मोनसे आखान्थि 3आव मोनसे ट्राइएंगलाव जखाया मालाबाबो माइनास जानो हाया जेब्लाबो पजिटिभआव थायो प्लासआव थायो ओंखायनो जों माइनासखौ गनायथावनो हाथावना नङा
नों जानथायखौ मालाबाबो लावथायखौ मालाबाबो माइनासाव फोरमाया गोसोआव लाखि होमबा जोंहा 12 ल'सो जागोन देयरफर जों x खौ मा होननानै हमना लादोंमोन x आ मामोन जोंहा x आ जोंहा हासामोन नङा होमबा x आ नाय आं खोन्थाफिननो नोंसोरनो जों मा हमना लादोंमोन नै हासानि लावथायखौ जों x मोन्दोंमोन बे x खौ जों मोनबाय बेसे मोनखो 12 मोनबाय देयरफर हासानि लावथाया बेस इज हासानि लावथाया जोंहा 12 सेन्टिमिटार बेनिफ्राय जौथायखौ दिहुनथिनदोंमोन जोंखौ that is the altitude we have to find the altitude आ बेसेबांमोन x - 7 मोन ना x आ बेसे मोनखो 12 निफ्राय 7 खौ माइनास खालाम बेसे मोनगोन 5 अके स' जोंहा एन्सारा बेसेबां जागोन 5 सेन्टिमिटार बेखिनियानो आरो एन्सारा x - 7 लादोंमोन जों नै जौथायखौ बेसे मोननांगौमोन x - 7 बे x नि जायगायाव 12 खौ होनानै 7 खौ माइनास खालामबानो जोंहा एन्सारखौ मोनबाय स' आं सानो बुजिबाय नोंसोरो जथेस्थ' आंनि बे भिडिअखौ नायनानै जुदि बुजिदोंब्ला मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामदो आरो जुदि बुजियाखैब्लाबो कमेन्ट खालाम आरो नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालामना होयो जाहाथे बे भिडिअनि गेजेरजों साफ्रोमबो जोंनि बर' फरायसाफोरा सोलोंनानै बुजिनानै लानो हायो स' गोजोनथों उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन थेंक इउ